रिहन दैमारिया 20 बोसोर एमएलए जाबोबाय, बिनि गेजेराव बिथाङा खननै मिनिस्टारबो जाबाय। नाथाय बेबायदि मोनसे सुबुं फुंखा बा सुबुं सम्पद, हिउमेन रिसर्स आरो पार्मानेन्ट रिसर्स मोनसेबो बिथांनि इनस्टिटिउट गैया नैबे उदालगुरियाव, जेराव लाइमोनफोरनि थाखाय इयुननि जिउ दानांगौनि थाखाय गोनांथि दंमोन। जेरै इउनिभारसिटि गोनांथि दंमोन, कलेज, इन्जिनियारिं कलेज गोनांथि दंमोन, बा बिदि स्किल डेभेलपमेन्टनि गोनांथि दंमोन, लोंनाय दैफोरनि बिदिनो हान्था मेला राहा लामानि गोनांथिफोर दंमोन। बैफोर बुस्थुफोरखौ दिनैनि यां जेनेरेसना उदालगुरियाव मोनसेबो नागिरनानै मोनाखै। बिथाङा टेम्परारि बुस्थुफोर बनायनानै गावनि सार्थनि थाखाय, गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय पावार लुबैनानै बारे बारे एमएलए जाबाय थादों। आरो आथिखालाव बिथाङा डिपुटि चिफ आरो नै एबारावबो बिथाङा गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय आरो खनसेबाव एमएलए बिजाथि महरै बिथाङा गसंदों, जायनि जाहोनाव जोंनि लाइमोन युथफोरा दुखु नांदों। उदालगुरि समस्थियाव, 46 नं उदालगुरि समस्थियाव अकल माने रिहन दैमारियाल' सासे बिजाथि जानो हायो नामा, बा बिथांनावल' सासे लिडारशिप कुवालिटि दं नामा? जोंनाव दिपेन बर' सार बायदि मोजां मोजां लिडारफोर दङ। बै लिडारफोरखौ दिनै बासिनो थाखायनो दिनैनि यां जेनेरेसना ओंखारबोदों। नाय, बिथांनि फिसालाखौनि नामखौ आं मोजां मोनथिया दै। बिथाङा बिफानि जानानै बिराद केम्पेनिं खालामगासिनो दं होननानै बुंदों ना। सोरनोबा सोरनोबा माने जायफ्रा इउपिपिएल आव फैदों, मोजां मोननानै फैदों, बैफोरबायदि युथ बिथांमोनखौ न'आव थांनानै बुरखायनानै, थाखा फैसा हैनानै बुरखायदों, बा 2 लाख चेकखौ स्किमखौ नोंथांमोननो होगोन होननानै बिथाङा थगायदों दै। आरो बियो अनलि गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखायल'। बिथांनि मथलबा जाबाय बिफाखौ एमएलए आव देरहाहोखांनानै बाय इलेकसनाव गाव बिजाथि महरै गसंनो नागिरनाय। आदसा, दिनै बे जेन जेड होननाय सोदोबा बे ओरैनो मोनसे सोदोबल' नङा। गोबां इयुथ्सफ्रानो दिनै मोनसे सोलायनायखौ हास्थायनानै दिपेन बर' सारजों हेफाजाब होनो होननानै ओंखारबोनाय मोनसे सोदोबनि दोहौ, जेराव लाइमोनफ्रा थांनाय 17 बोसोर बिपिएफनो भट होबोनानै बिथांमोना भुगिदों बा गावसिनि गोरोन्थि जाबोदों, बेखौ बुजिदों। बेनिखायनो दिनैनि दिनाव लाइमोनफ्रा हानजा हानजा फैनानै नै दिनैसिम बा दासिमहालागैबो बा इयुनसिमहालागैबो दिपेन बर' सारजों स्टेन्ड जाफानो होननानै ओंखारबोनाय मोनसे बे दोहौ। दिनै गोबां हाजार हाजार युथफोरा गावसोरनो गाव लिङा लाबानो, जों लिंलायलायनो दोरखार जायाखै, गावसोरनो ओंखारबोदों। रिहन दैमारिया 20 बोसोर एमएलए जाबोबाय, बिनि गेजेराव बिथाङा खननै मिनिस्टारबो जाबाय। नाथाय बेबायदि मोनसे सुबुं फुंखा बा सुबुं सम्पद, हिउमेन रिसर्स आरो पार्मानेन्ट रिसर्स मोनसेबो बिथांनि इनस्टिटिउट गैया नैबे उदालगुरियाव, जेराव लाइमोनफोरनि थाखाय इयुननि जिउ दानांगौनि थाखाय गोनांथि दंमोन। जेरै इउनिभारसिटि गोनांथि दंमोन, कलेज, इन्जिनियारिं कलेज गोनांथि दंमोन, बा बिदि स्किल डेभेलपमेन्टनि गोनांथि दंमोन, लोंनाय दैफोरनि बिदिनो हान्था मेला राहा लामानि गोनांथिफोर दंमोन। बैफोर बुस्थुफोरखौ दिनैनि यां जेनेरेसना उदालगुरियाव मोनसेबो नागिरनानै मोनाखै। बिथाङा टेम्परारि बुस्थुफोर बनायनानै गावनि सार्थनि थाखाय, गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय पावार लुबैनानै बारे बारे एमएलए जाबाय थादों। आरो आथिखालाव बिथाङा डिपुटि चिफ आरो नै एबारावबो बिथाङा गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय आरो खनसेबाव एमएलए बिजाथि महरै बिथाङा गसंदों, जायनि जाहोनाव जोंनि लाइमोन युथफोरा दुखु नांदों। उदालगुरि समस्थियाव, 46 नं उदालगुरि समस्थियाव अकल माने रिहन दैमारियाल' सासे बिजाथि जानो हायो नामा, बा बिथांनावल' सासे लिडारशिप कुवालिटि दं नामा? जोंनाव दिपेन बर' सार बायदि मोजां मोजां लिडारफोर दङ। बै लिडारफोरखौ दिनै बासिनो थाखायनो दिनैनि यां जेनेरेसना ओंखारबोदों। आच्चा, मोनसे खोथाया सरसा जाबाय थादों जे दिपेन बर'नि सायाव नैबे ओनसोलनिनो जि एमबिए पास सानसुमा रामसियारि, बिथाङा गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ सासे लाइमोन हिसाबै, बिनि सायाव मा? नङा, बिथांनि बाथ्राफोरखौ जों बारा सावरायाबाबो जायो। बिथाङा माने सासे ओरैनो सायाव बुंबायग्रा बिरबायग्रा सासे मानसि। दिनैनि दिनाव लाइमोनफोरखौ बिथाङा कनफिउस खालामनो नागिरदों। दिपेन बर' सार बायदि जाय मानसिया 25 बोसोर बर' हारिनि थाखाय गावनि लाइफखौ साक्रिफाइस खालामबोबाय हो, बैबायदि मानसिखौ बिथाङा सनमान होनो रोङा। जाय मानसिया गावनि साखरिखौ गारनानै, गावनि न'खरखौ गारनानै बिथाङा हारिनि थाखाय बावसोमबोबाय गावनि जिउखौ, आरो दिनैनि दिनाव for the greater interest of the public बिथाङा सासे उदालगुरिनि सासे बिजाथि, बिथाङा दिपेन बर' सार बायदिखौ रेसपेक्ट होनानै बिथांजों दिनैनि दिनाव थाफानानै बिथांखौ हेफाजाब होनायनिसो गोनांथि दङमोन। नाथाय गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय बिथाङा दिनै दिपेन बर' सारखौ आला गला माने गोदाव सोराव बानसावलाबायगासिनो। बेयाव बे समाव आं खावलायदों इयुथ नोंथांमोनखौ दे नोंथांमोना बिथांनि रावाव कनफिउस जानाङा, गोनो गोथो जानाङा। दिपेन बर' सारा इयुथनि थाखाय दिनै गसंदों आरो इयुथफोरनि थाखाय भबिसतखौ साननानै बिथाङा दिनै ओंखारबोदों। आरो नाय, बिथाङा खोथा होबाय थादों, जों खोथा होदों दा दिपेन बर' सारा जों देरहालांखांनायनि उनाव मेक्सिमाम खामानिखौ जोङो इयुथफोरनि थाखाय मावगोन। आरो जोङो उदालगुरि हिसाबै जोङो माने हिउमेन रिसर्स मोनसे क्रियेट खालामगोन आरो इयुथफोरनि थाखाय भबिसतनि थाखाय जोङो पारमानेन्ट इनस्टिटिउसनफोर, जाय जोंनि फंबाय बिनानावफ्रा बेयाव फरायनानै गावबा गाव केरियारखौ दानो हागोन, नैबे थांखिखौ लानानै जों दिनैनि दिनाव दिपेन बर' सारजों हेफाजाब होदों। रिहन दैमारिनि जि फिसाला, बिथाङा दिनै स्टार केम्पेनार महर लानानै इयुथफोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै, बिथाङा जिथु बिफाया देरहाखांनायनि उनाव बिथाङा सासे एमसिएलए जानानै भट जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होननानै। नाय, बिथांनि फिसालाखौनि नामखौ आं मोजां मोनथिया दै। आं नुबायसो थादों आरो खोनादोंबो जे बिथाङा बिफानि जानानै बिराद केम्पेनिं खालामगासिनो दं होननानै बुंदों ना। सोरनोबा सोरनोबा माने जायफ्रा इउपिपिएलाव फैदों, मोजां मोननानै फैदों, बैफोरबायदि इयुथ बिथांमोनखौ न'आव थांनानै बुरखायनानै, थाखा फैसा हैनानै बुरखायदों बा 2 लाख चेकखौ स्किमखौ नोंथांमोननो होगोन होननानै बिथाङा थगायदों दै। आरो बियो अनलि गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखायल'। बिथांनि मथलबा जाबाय बिफाखौ एमएलए आव देरहाहोखांनानै बाय इलेकसनाव गाव बिजाथि महरै गसंनो नागिरनाय। जेबो बेयाव जेबो माने मा होनगोन, जोंनि इयुथफोरनि थाखाय जेबो बिथांनाव मोजां रहस्य साननाय गैया दै। आरो बिथाङा गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय, गाव एमसिएलए जानो थाखायसो बे खामानिखौ मावगासिनो दं दिनैनि दिनाव। बेखायनो आङो यां जेनेरेसन, दानि फंबाय बिनानावमोनखौ खावलायदों, बिथांनि गोदै गोदै रावाव, बिथांनि बुरखायनायाव नोंथांमोना गोजावनाङा। जुदि नोंथांमोना गोजावबाथाय नोंथांमोननि फिउचारा माने डार्कबो जानो हागौ। आरो बेनिखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोना दिपेन बर' सारखौ जगदान हो। गोबां हाजार हाजार लाइमोनफ्रा जगदान होनो बिथांजों फैदों। बे समाव नोंथांमोनखौ गुरै खावलायदों जे बिथांनि बुंनाय बाथ्राफ्राव नोंथांमोना गोजावनाङा।